जालायबाय आंना गोसोआ मा सानोथाय मानसिफ्रा सिगांनि न' कालारखौ सुनि मन्दिरावसो होयो होननानै भगबान सुनि मन्दिराव होयो होननानै बुंबाय थानायखाय गोसोआ बोरैबा मोननानै नै सिगांना बेबायदिमोन सोलायजोब्बायलां माथो जाखांबायदों साला बिदिसो मोनो सिगांनि कालारा गोसोआव बोरैबा मोनो मानसिफ्रा होनबाय थानायखाय दा नै बेबायदि दंफां दोखथोबनायखौसो अनलाइनाव बिहरनानै वालपेपार लागायला जोब्बाय आं माबायदि नुलाबायखोथाय माबा टेबोल बायदि नुलायलाङो दंफांनि टेबोल बायदि नै बिदि नुबाय दा मोजां नुखोना नुदाथाय जानला मोनला होलाबायबाय न'आव बोरायखाबायमोन एसे गोदान नुफिनदों जायखिजाया जेखि जादोलालै थाथोंसै नङा होमबा